बे समाव स्टुडियोआव आं सन्दना इस्लारि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिउ आरो सोरजिखौ लानानै सावरायमेल। कामरुप जिल्लानि रङिया फरायसालिमायाव बर' थुनलाइ मुलुगनि गोख्रों थुनलाइ सोरजिगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिउ आरो सोरजि हारिमुआरि सिनायथि लाखिग्रा महरै बर' रावजों जर'खा सोमोन्दो लाखिनानै खुंगा 20थि हायुङारि सावरायमेल लानाय जादों। 10, 11 आरो 12 डिसेम्बर सानथामनि हाबाफारि लानानै बर' बिफान फोरोंगिरि गौथुम साहित्य एकाडेमि, गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफान आरो रङिया फरायसालिमाजों जथायै खुंजानाय बे हाबाफारियाव बर'फोरनि मेलेमजिबि बिथांमोनहा बाहागो लाफादोंमोन। सावरायमेलाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि सानथौखौ लानानै समाजनि गेजेराव माबोरै बेरखांहोनो हागोन आरो आथिखालनि लाइमोनफोरखौ थुनलाइ सोरजिनायाव गोख्रोंसिन बाहागो लानानै बर'नि थुनलाइखौ बुहुमाव माबोरै गोसारहोनो हागोन बेखौ लानानै गोथौयै सावरायनाय जायो। नि गेजेरावदि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ सासे राफोद आरो गुवार गोसोनि सासे मेंनो रोङै थुनलाइगिरिमोन। जों बयनिबो सिबिजाथाव बिथांनि जि मावनाय, बिथाङा जि सोरजिलांबाय, मेंनाय गैयै खामानि मावनानै समाजाव बर' समाजनि, बर' थुनलाइनि, बर'नि सोलोंथाइनि फोथाराव मोनसे बिहोमा होलांबाय। तो बिथांनि बेबायदि मेंनो रोङै थुनलाइ सोरजिनायनि बे मेसेजआ जोंनि समाजाव गुवार जानांगौ आरो थांनानै थानांगौ। जोंनि गेदेमाफोरखौ जोङो मान होनो जों रोंनांगोन। जोंनि गेदेमाफोरखौ जोङो आदर खालामनो जों हानांगोन। बिथांमोननि जि फिल'सफि, बिथांमोननि जि खामानि मावनाय, बिथांमोननि जि सानस्रि, बियो जों बयखौबो थुलुंगा होगोन आरो गेदेमाफोरनि जि लामा दिन्थिलांनाय, बिथांमोननि गालांनाय आगान, बेखौनो जोङो सं दानै दानै जोंबो उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोंबो फोरोंलांनो हागोन। आरो जोंनिख्रुइ जिहेतु सिगाङाव बैसोगोरा बिथांमोनहा बे बुहुमखौ नुग्रोदों आरो बिथांमोननियाव बांसिन गियान दङ। जोंनिख्रुइ बांसिन बैसोगोरा सुबुंफ्रा मिथिगौ बे बुहुमाव मा जादों, मा जायाखै, जोंनि सिगाङाव बे बुहुमा माबायदिमोन, माबायदि खामानि मावोब्ला जोङो मोजां मानसि जानो हायो, समाजाव जोङो मोजां बिहोमा होनो हायो। दा बेनिखायनो गेदेमाफोरनिफ्राय सोलोंनांगौ जोंहा गोबां दङ। आरो दिनैनि बे बर' बिफान फोरोंगिरि गौथुम, बिथांमोनहा सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव खस्थ' मस्थ'यैब्लाबो खुब मेहेरगोनाङै बेयाव सानथामनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंदों। दिनै बे जोबथा हाबाफारियाव, मान बावनाय हाबाफारियाव आङो फरायसाफोरजों एसे माने आंनि जि आइडिया बेखौ शेयार खालामनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों। बेयाव गोबां फरायसुलिफोरखौ आं नुदों आरो बेयावनो आं बुंदों जे फरायसाफ्रा जाहाथे गाव गावनि बिमा बिफानि जि सिमां बेखौ बुजिनो नाजायो। बिमा बिफाफ्रा बा बैसोगोराफ्रा साफ्रोमहाबो मोनसे मोनसे सिमां दङ, मोनसे मिजिंथिनाय दङ। दा बे मिजिंथिनायखौ साफ्रोमबो फरायसुलिफ्रा मिथिनो नाजानांगोन, बुजिनो नाजानांगोन आरो सुफुंनो नाजानांगोन। दिनै उन्दै समाव खायफा माबा मोनसे गोरोन्थि जाहोननि थाखाय खायफा सुइसाइड खालामदों, गावनि जिउखौ फोजोबदों, ड्राग एडिक्टेड जादों, उन्दै बैसोआव हाबा जादों, फरायनायखौ नागारदों। बेयो जोंनि थाखाय जोबोरै दुखुनांथाव। जाहाथे बेफोरबायदि जेंनाया आरो जोंनि समाजाव जाया, माब्लाबाबो जाया, बेखौनो आं खावलायदों। आरो आङो गोजोननाय मोन्दों फरायसुलिफ्रा दिनै बेयाव बाहागो लाफैदों। बेयो जोंनि थाखाय मोनसे आरो थुलुंगाथाव। दा मोनफ्रोमबो हाबाफारिनि गेजेरजों जों फरायसा समाजाव मोनसे मोजां जोङो मेसेज होयो। जोङो खामानि मावनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ जों थुलुंगा होनांगोन। जोङो लेक्सारल' होबा जानाय नङा। जोंनि वार्क कालचार बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनांगोन। जों गेदेरफ्रा मा मावदों, मा मावाखै, जोंनि बुंनाया माबायदि, जोंनि लाइफ स्टाइला माबायदि, बियो फरायसा समाजखौ, फरायसा जिउखौ 83% गोहोम खोख्लैनो हायो। दा बेनिखायनो जों जुदि मोजां खामानि मावोब्ला फरायसाफ्रा बेखौ नायगासिनो दङ आरो बेखौनो जोंनिफ्राय सोलोंगोन फरायसाफ्रा। दा बेनिखायनो आं खावलायदों साफ्रोमबो गोरों गोरा सुबुंफ्रा जाहाथे मोनसे नङा मोनसे मोजां खामानि मावनानै दिन्थियो, बेखौनो जों लुबैदों। दा जोंहा बर' होननानै बुङोब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव जोंहा स्ट्रागल खालामनांगौनि मोनसे सम दङ। थुनलाइ बिथिं, रांखान्थि बिथिं, मोनफ्रोमबो बिथिङाव जोंहा स्ट्रागलनि दा बे मोनसे सम। जों स्ट्रागल खालामनांगोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो फरायसुलिफ्रा फरायनायजों लोगोसे थुनलाइयाव आखाइ होनांगौ। खायफा राव सोलायनांगौ, खायफा खन्थाइ लिरनांगौ, सल' लिरनांगौ, सल'मा लिरनांगौ, माने आखाइ होलांनांगौ आरोखि। आखाइ होलाङोब्ला गावसोरबो गावसोरनि जि क्रिएटिभिटि बेखौ गुवार खालामनो हागोन आरो थुनलाइ सोरजिनायावबो
बिथांमोनहा मदद होनो हागोन आरो लोगोसे जोंनि बर'नि जि राव आरो थुनलाइ बियो आरोबाव गोजौआव थांबावगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। बे बिथिङाव सरकारनिफ्राय माबाफोर राहा लानायखौ नोंथाङा सानो? सरकाराथ' राहाखौथ' लानांगोन। दा जेरै थांनाय समाव दानसेबो जायाखै नैबे 16 नभेम्बर सानथामनि हाबाफारि लानानै क'क्राझाराव मोनसे थुनलाइयारि फोरबो खुंबाय। बे सरकारनि बिराद मोनसे गिदिर इनिशियेटिभ। बेयाव आं बाहागो लानो हायाखै। बेयाव आङो दिल्लीयाव थांनो गोनां जादोंमोन। आं बिराद मोनसे मिस खालामदों बेखौ। नाथाय आङो बेखौनो बुंगोन बे सानथामनि जि थुनलाइयारि फोरबो BTC गभर्नमेन्टआ बिथां प्रमद बर' मानगोनां CEM BTRनि बिथांनि नाजानायाव बिथांनि इनिशियेटिभआव जि मोनसे सानथामनि हाबाफारि जानानै थांबाय गाजा गोमजायै बियो लाइमोन समाजाव जोबोरै मोनसे गोहोम खोख्लैदों आरो सरकारा बेल' नङा गोबां आरो खामानि मावनांगौ दङ। आङो बेखौनो बुंगोन जे सरकारा माने हानायमानि मोनसे बुक फेयारबो खालामनांगौ आरो बे बुक फेयारखौ ओरैबायदि खालामनांगौ जे गथ'फोरनि थाखायल'बो खालामनांगौ जाहाथे गथ'फ्रा थुलुंगा मोननो हायो। माने गथ' थुनलाइनि जि सोरजिथायफोर जि थुनलाइफोर बेखौ लानानै आरो बे जि बुक फेयार बे बुक फेयारा मोनसे जायगायावल' जानाङा। बिदिनो जोङो सम लायै सम जायगा लायै जायगा बबेबा कलेजाव जों खालामबाय, बबेबा स्कुलाव जों खालामबाय, बबेबा जोङो एकदम गामि ओनसोलाव खालामबाय। बे रोखोमनि खालामनांगौ आरो बिब्दिब्ला आङो मिजिं खुंगा 20थि हायुङारि जि सावरायमेल बे सावरायमेलाव जोंहा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि जि लाइफ एन्ड वर्क्स बेनि खामानि मावनाय बे आयदाखौ लानानै जोङो सेमिनारखौ लानाय जादों। सारखौ लानायनि मेइन आयदायानो जादों सारा जोंनि गेजेराव सासे गोजौ थाखोनि थुनलाइगिरि बिथाङा इभेन जोंनियावहाय नेसनेल किसुमान एवार्ड मोनलायनो हानाय सासे व्यक्ति टेगर एवार्ड मोनदों बिथाङा साहित्य अकादेमि मोनदों आरो गुबुन गुबुन एवार्डफोर मोननो हादों। दा बेजों लोगोसेनो बिथांनि जि क्रिएटिभिटि बिथांनि जि थुनलाइ सोरजि बे थुनलाइ सोरजिया मुलुग दरबारजों बा गुबुन थुनलाइफोरजों समानै फाथिनो हानाय मोनसे माबा दङ। दा बेखौनो जोङो एक्सप्लर खालायनायनि मुङावहाय बिथांनि जि जोंनि बर' थुनलाइयाव होनाय कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनखौ जोङो माबानो थाखाय जों आपग्रेड खालामनो थाखाय जोङो नाजादों आरो बेनि सोमोन्दै जोङो जोंनि गेजेरावहाय गोबां सेमिनारबो जों टेकनिकेल सेसन लादों आरो बेजों लोगोसेनो जोङो जोंनि इयुन जि फरायसाफोर बे फरायसा बिथांमोनखौबो जोङो मिथिहोनो नाजादों। मेइन उद्देश्यआ बेनो जोंनिया। आरो बेनि अनगायैबो जोङो आरो बेजों सोमोन्दो लाखिनानै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जि सावरायमेलजों सोमोन्दो लाखिनानै सावरायमेल लादों। बेवहाय जों बिजाबबो दिहुनदों गांसे बिजाब। बे बिजाबा गथ'फोरनि थाखाय खामानियाव नांगोन। मुङा बेजेलु थुनलाइ। बेखौ बानजायनाया गुबैयै बर' बिफान फोरोंगिरि गौथुम आरो बेजों लोगोसेनो गुवाहाटि मुलुगसोलोंसालिजों कलाबरेसन जानाय जादों। आरो बेनि अनगायैबो 10 थारिखआव जानाय जि हाबाफारि बे हाबाफारिया बर' बिफान फोरोंगिरि गौथुमजों लोगोसे साहित्य अकादेमिजों जों कलाबरेसनाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो गोबां बाथ्रा सावरायनाय जादों। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ दासिम थैनानै थांनाय समसिम जि खामानि मावनाय जादों जेसेबां थुनलाइ सोरजि जादों बेफोरनि सोमोन्दै गोबां डिसकासन जादों जोंनि सावरायमेलावहाय। आरो बेनि अनगायैबो बे सावरायमेलनि गेजेरजोंहाय जोंनि जि फरायसाफोर गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनिफ्राय नुजाथिफैनो हानाय फरायसाफोर बिथांमोना गोबां गियान मोननो हादों। आं बेखौ मिजिंथिदों बे सावरायमेलनि गेजेरजों। नोंथांमोना उननि समावबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लागोन नामा? नंगौ। जों बर' बिफान फोरोंगिरि गौथुमा बे हाबाफारिखौ जोनोम जाजेननायनिफ्रायनो 2004 मायथाइनिफ्रायनो लाबोगासिनो दङ। दिनैसिमबो लादों आरो बोसोरै लाबाय थायो। आरो फैगौ बोसोरावबो जोंनि बर' बिफान फोरोंगिरि गौथुमा काजलगावआव थानाय UN ब्रह्म कलेजाव लानायनि जि थांखि बे थांखिखौ नाजावखाबाय। नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बांसबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जिप राइड, इलिफेन्ट राइड, टी टावार, रिभार रेफ्टिं, भिलेज भिजिट्स, फ्रिबेलि इथनिक फुड, माल्टी कुजिन बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638360282 9859161912 दावराइ जंगल रिजर्ट मानास नेशनेल पार्क
Kiarti Gaon.